संसार नायगिरि साफ्रोमनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। बे समाव नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनि बे खुंगा 34थि बोसोरसालि जथुमा बेवहाय दुलाराय बाथौ गौथुमनि मानाव गेदेर गाहाय नेहाथारि दंफैयो। बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्रा मिथिनो नाजागोन। बिथाङा बेयाव फैनानै माबायदि नांदों। बिथाङानो जाबाय मानाव गेदेर मुस्रि गणेश दैमारि। नोंथांखौ बाथौ बिंसार जानानै बरायग्रोनाय जाबाय। खुलुमबाय बाथौ बिंसार नायगिरि नोंथांमोननि बयनिसिमबो बे नोलोबारि 34 एनुअल कन्भेन्सननि जाखिनि खुंनाय जोबोर डिसिप्लिन जादों। मानो होनोब्ला बेवहाय धोरोमारि सावरायनायजों लोगोसे ओनसोलनि जिखिनि जौ जुवा ड्राग्सफोरखौ लाफाना बेवहाय सावरायनाय जादों आरो लोगोसे बे ओनसोलाव जेरैबायदि बाथौ धोरोमनि डिसिप्लिन बेखौ दिनैनि बे खुंजानाय नोलोबारि बियाबनि बेनि गेजेरजों मोनसे फोरमायनो हायो। मानो होनोब्ला जेरैबायदि दिनै गेवलां मेलखौ डिसिप्लिनै खुंलांनो हादों आरो साखोन सिखोनै आरो रायजो राजा बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै बाथौ धोरोमनि जिखिनि सावरायनायफोरखौ बाहागो लाना खोनासंदों आरो बे दिनै जोबजासिम आरो बेवहाय हारिमु जिखिनि बिथांमोना दिन्थिदों बे थाबैनो मोनसे बाख्नायजाथावना जादों आरो बे जोंनि धोरोमनि मोनसे गोसारनाय आरो मोजां खेम्फथि आरो बेबायदिनो उननि समाव बेबायदिनो हाबाफारिफोरखौ लालांबाय थागोन आरो बेबायदिनो जोंनि बाथौ धोरोमनि गेजेराव बर' समाजनि गेजेराव मोजां थासारि आरो मोजां परिबेस लाबोगोन। मानो होनबा जौ जुवाया जाहाथे धोरोमनि गेजेरजों जोबलाङो। आচ্ছা बे समाव दुलाराय बाथौ गौथुमा मा हाबाफारि लादों दा बे फोसाबनो थाखाय? गोबाङानो जेनेबा बाथौ धोरोमनि बागै दिनैसिम सांग्रां नङा, बाथौआ मा बेखौ मिथिया। दा बिनि बागै दुलाराय बाथौ गौथुमा मा हाबाफारि लादों? दिनैनि समाव बे फोसाबनाय खान्थि आरो सांग्रांथि लाबोनो थाखाय लाइमोन माइनावफोरखौ जोङो माखासे दायथ' होनो थाखाय बिनि सावरायबाय थादों आरो लोगोसे दिनै जोंनि गेजेराव जा जौ जुवाफोरा बांद्राय जादों लाइमोन बैसोफोरनि गेजेराव, ड्राग्स जोंनि बर' माहारिनि गेजेराव ड्राग्सफोरा गोबां जादों। दा बेखौ हमथानायनि राहा बोरै हायो जोङो बाथौ थानसालिनि गेजेरजों आरो जोंनि जिखिनि फोसावगिरि दङ, धोरोम फोसावगुरुफोर दङ, बिथांमोनखौ लाफानानै गोबां हाबाफारि राननानै होनाय जादों आरो बिथांमोना जायगा जायगा थानसालिफोराव थांनानै दिनै बाथौ धोरोमनि गेजेरजों जाहाथे बर' समाजखौ दानांगौ आरो दिनै सुबुं सम्पद हिसाबै जोङो खामानि मावदों दुलाराय बाथौ गौथुमा। साबायखर थाबाय। दान्दिसे बाथौ बिंसाराव सम होनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर। मोगा मोगि जानो गोनां जादों। जाबाय आसामनि सिङाव जों बेसेबां दावहा हान्थिलांनो हायो। जोंनि इयुन जेनेरेसनखौ, जोंनि फंबाय बिनानाव, जोंनि लाइमोनफोरखौ जों लेखायाव गोबांनि गोसोआव गोबां व्यक्तिफ्रा गोबां सोंलु सिखांदों। दा बर्थमान जे आं बुंबाय थादों मोनफ्रोमबो सोदोबनि ओंथिखौ नोंथांमोना बिजिरनानै नायदों, बोरै थांनो नागिरदों बेखौ नोजोर होनांगौ। खिन्थु आं दिनै बे एखे धोरोमनि सिबियारि हिसाबै आं बुंगोन। मानोना आंनि न'खरनि, आंनि धोरोमारि, आं मोजां जाजानायखौ लुगैयो, आं थगायनायखौ लुगैया। बे बुहुमाव थांना थासान्दि